जोंनि लोगोआव खुनु जाथि धर्म गैया, जों भटार मानसि हिसाबै जोनोम जानायाव जों मानसि जाथि मोननैल'सो मिथिगौ, हिनजाव माहारि मोनसे जाथि आरो हौवा मानसि मोनसे जाथि। भटारशिप एक्सुवेलि मा बुस्थु आरो मोनथायखौ जोंनो नांमारगोन ना नांमारा? भटार रायजोफोरखौ जोङो गुरैयै खावलायो जे नोंथांमोना गाबोनो 10था बाजानिफ्राय दतमा हायार सेकेण्डारिनि गेलेनाय फोथाराव गासैबो फैनांगौ। खुलुमबाय। नोंथांमोननि ससियेल मिडियानि जुरियते जोङो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि जिथु दतमा हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव 29 थारिख खालि गाबोनो भटार्सफोरनि मोनथायनि सोमोन्दै एसे सांग्रां मेल आरो लोगोसे मा होनना बुङो, रेलिनि हाबाफारि लानानै जोङो सानसेनि हाबाफारि लानानै लाहार फाहार लागासिनो दङ। जेनेबा जोङो दा बे खाथि खाला डिस्ट्रिक्टफोरखौ जों बुंनो सानो बा नोंथांमोननि जुगिदि खावलायनो सानो जे भटार्स पार्टि इन्टारनेसनेला समाजनि थाखाय मा मावनो थांदों आरो इन जेनेरेसन जेरैबायदि सेंग्रा सिख्लाफोरनि खामानिया गासैबो मेसिना सेजोबलांगासिनो दङ। बे हिसाबै भटारशिप एक्सुवेलि मा बुस्थु आरो मोनथायखौ जोंनो नांमारगोन ना नांमारा, बेनि थाखाय जोङो गासैबो भटार रायजोफोरखौ जोङो गुरैयै खावलायो जे नोंथांमोना गाबोनो 10था बाजानिफ्राय दतमा हायार सेकेण्डारिनि गेलेनाय फोथाराव गासैबो फैनांगौ। जाथि धर्म गासैखौबो, जोंनि लोगोआव खुनु जाथि धर्म गैया, जों भटार्स। जों बे बुहुमाव मानसि हिसाबै जोनोम जानायाव जों मानसि जाथि मोननैल'सो मिथिगौ, हिनजाव माहारि मोनसे जाथि आरो हौवा मानसि मोनसे जाथि। बे हिसाबै दिनै बहुद गोरों गोरा सेंग्रा सिख्लाफोरा बुंदों भटारशिपा असम्भब हे, खिन्थु भटारशिपा असम्भब ना सम्भब? नोंथांमोना माने दंफां सिङाव जिरायनानै बा सोरनिबा न'खर सिङाव जिरायनानै हाबसो खामानानै बुंबाय थानायखौ जों लुगैया। नोंथांमोना अपेनलि फैनांगौ। फैनानै जोंनि मोनथाया सैथि नंमारगोन ना नंमारा, जों मोननो हानाय बेबस्था दंना गैया, बेखौ नोंथांमोना गासैबो फैनानै गाबोननि बै जोंनि मेलाव गासैबो जोंखौ सहजुग होफैनांगौ। आरो नोंथांमोनाबो बुजिनांगौ जे जों बे बुहुमनि भटार, भट होग्रा रायजोफोरा जे जों मालिक, जोंनि एमएलए एमपिया जे जोंनि भटार्सफोरनि गुलाम, बे बाथ्राखौ जों भटार्स पार्टिया इन्टारनेसनेल बुंगासिनो दङ। खिन्थु दिनै जोंनि बर' हारिखौ धंस' खालामनायनि षडयन्त्र बिपिएफ आरो इउपिपिएला खालामगासिनो दङ। दाखालि 23 थारिखआव मा जाखो चिराङाव हे? बेनि कारनै दा जों इउपिपिएलनि बिरुद नङा बा माने बिपिएफनि बिरुद नङा, खिन्थु इउपिपिएल आरो बिपिएफआ मानि थाखाय जोनोम जादोंमोन? बर' जाथिखौ डेभेलप खालामनायनि थाखायसो बे जोनोम जादोंमोन। खिन्थु मोनसे समाव एनडिएफबिजों बिएलटिजों गावजों गावनो गावनि हारियानो बुदलायबाय सुदलायबाय, अनेक सेंग्रा सिख्ला गोमोरलांबाय। खिन्थु बेहाव खुनु रायजोनि डेभेलप गैया, सानैसो दालालनि, सानैसो नेतानिसो डेभेलप जाबाय। खिन्थु बर' जाथिया दिनै गरिबनि सायाव गोरिब जागासिनो दङ आरो साखरिनि खामानि, सेंग्रा सिख्लानि खामानि मेसिना लांगासिनो दङ। बिनि थाखाय इयुन जेनेरेसनखौ जोङो खावलायो, जों सेंग्रा सिख्लानि थाखायसो खामानि मावगासिनो दङ। जोंहा बैसो जाबाय, जों बारा दिन थाला, खिन्थु सेंग्रा सिख्लाया जाय 25 बोसोर, जाय 30 बोसोर जाबोदों, बिथांमोना अनेक सम दोङो, खिन्थु बिथांमोननि खामानि मावना जानायनि खुनु रास्ता गैया। बिनि थाखायनो जों भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनिफ्राय गासैखौबो रायजोफोरखौ जों खावलायो, चिरांनियानो जा, क'क्राझारनियानो जा, दतमानियानो जा, धुबुरिनियानो जा, गासैबो भटार्सफोरा फैनानै जोंनि बे बाहागो लाफैनांगौ होननानै जोङो नोंथांमोननि फेसबुकनि जुरियते जों खावलायनाय जाबाय।